आच्छा लोगोफोर, जानुवारियाथ' सफैबायलै। जोंहा पिकनिक जागोन ना जाया जाखोब्रा लोगोफोर? 1 थारिखआव मालायफ्रा रंजागोन बाजागोन, जोंहा मा बिदिनो थाबाय थानोसै नामा? लोङाबो जायाबो नामा? जोंहा पिकनिकफोर जाहैनांगौमोनलै लोगोफोर। नोंसोर मा सानोब्रा लोगोफोर? औ hayw, बे mwjaयाबा जाहैगोन ना जाहैया? जोंल' जाहैनो होननानै जाहैजागोन बे। mwjaया जों जाहैबा रागा जोंगोन ना? mwja फैग्रोनोसै र', mwja फैबा खोन्थानोसै। होमबाना ज' रायलायनानै माबा मोनसे खालामसै ना mwja फैबा। मा होनो लोगोफोर? औ जागोन दे, mwja फैबा सोंनोसै। mwja फैबा सोंनानै पिकनिक जाहैमारबा जाहैसै। ज'नो लावथियावनो बेरायहैसै माथो। गोजानावबो थांनो हाखाला, फैसाबो गैखाया नालाय लावथियावनो बेरायहैसै ना? मालै लोगोफोर, मा सावरायबाय थादोंब्रा? आंनोबो एसे फोरमायदोब्रा। गावसोरल' सोर सावरायोब्रा? मा सावरायदों खोन्थाद' दे। नाय, कटें आरो खावब्लामोना पिकनिक जाहैनो होनदों। नों पिकनिक जाहैगोन ना जाहैया? बेखौसो सोंनो नागिरदों जोङो। नों फैबा, नोंबा थांगोन ना थाङा? जोंहा पिकनिक जाहैनो नागिरदोंमोन। नों थांगोन ना थाङा होननानै नोंखौ गाज्रि मोनजानो गिनानै नोंखौ नेदों। ओंखायनो जोङो जेबो डिसिसन लायासै। हा मा पिकनिक जाहैयाबो माथो? जाहैगोन। ओमफ्राय अबाव थांगोन लोगोफोर? दे बुंदो। ओमफ्राय बे लोदोआलाय? लोदोखौबो लिंहरनांगौमोन ना? लोदोआ थांगोन ना थाङानो? लोदोनोबो खोन्थाहरदो होमबालाय जाहैनोसै। ओमफ्राय अबेहाय बेरायहैमारगोन? दे खोन्थादो जायगाफोरखौल'। बारा गोजानाव थांलाहाय, माबायावनो थांसै लावथियावनो। फैसाफोरबो गैखाया नालाय माथो खालामबावनो? फैसा गैयालाय माथो लावथियाव थाङाबालाय। लोदोखौ आं दाहाय खोन्थाहरनोसै। लोदोआ फैखागोन बियो। पिकनिक जानो होनबाथाय बिराद मोजांसो मोनखायो बियो लोदोआ। लोदो फैबा खोन्थानोसै। आरे बिदिजों जाना। बे गोनावनो फन खालामखा, लोदोनाव फन खालामखालाय। माथो थांगोन ना थाङा बेबा? लोगोफोरखौ न' ज' बुंखानाया बायदि जायालै। ज' रायलायखानांगौ। दे लोदोनाव फन खालामलाय। र' माथो एथ' हाग्रा दंलाय? फन खालामसै आङो र'। हेलौ लोदो, नै mwja, कटें, खावब्लामोना पिकनिक जाहैनो होनदों। नों पिकनिक जाहैफागोन ना जाया? पिकनिक जाहैफानोबा फैद'। नै बाहाय जिरायगासिनो जोङो लामानि माबायाव, जिरायसालियाव जिरायगासिनो जोङो। जिरायनायाव फै, रायलायनोसै ज'नो।